मेगननि मोदैखौ सोर हुगारगोन? माबोला बिरनो मोनगोन उदां अख्राङाव? दासिमबो होख्रांजानाय दाउ अमाफोर बायदि बेसे होख्रांजाबावनो? नङा जों गुबुन हारि, नङा जों मालाय हारि, सै सै खालामजानो थागिबि जों बर' हारि। खौसे जालाय गावस्रालाय आय' नों बर' हारि। आंगो आगोमा फिसाफोरनि दुखु दाहा लानानै बेसेबा गोबाव नांबोनायनि बेसेनखौ नोंसोर मानो बेसेन होआसै? गेलेबायसो बिसोरनि जिउमाखौ लानानै, सोखबायसो बर' बिमानि मेगनाव मोदै आरो राजखान्थि। ओंखारबावनांगोन नामा आरोबाव? आखायाव हाथियार हमनानै नांबावनांगोन नामा आरोबाव बर' बिमानि मोदैखौ हुगारनो? नङा जों गुबुन हारि, जों थागिबि बर' हारि।